Emon mosakan setelah gua coba ini. Baik lihat dah. Emon mosakan setelah mana mulai? Gua coba lah. Gua jab ganjang. Setelah gua jab gan. Setelah kau jab ganjang. Bayan. Kanau kacang kabri jabai tak sudah tak. Oi, kacau. Saja. Ang khanu denga hai. Ang khanu denga. Ang khanu denga le. Ang subaku gini. Hello, Raizber Kulmai boy, kuba borai bai. Dinai jengni church ne Ortar Mahakalguri CNI Church of North India ne jeni hai jenge last carol dance jeni 29 December 2023 2024 fai gasin dong. So Raizber jeni jenge last dance nang thamane lamai thalan bai. Chalo. Ra mala hira. Kaji. Asamni. Oi. Jangan ni kita mana menengah. Oh, jangan ada. Cor sekarang kau ayo ada. Cor sekarang kau. Cor. YouTube ni ya? Mana itu rabi kena nih? Stau nala asno ore nih. Mama tu. Stau dong mata lagi se. Haji bidor. Adoi. Mama dong. Enggak, ma dong stau dong hai. Hah? Masuk bidor. Acha, deh. Jagra ready banget nih. Hei, nani. Hei, biar tu ni nuah saudeng. Adoi jagadeng adoi. Mazang kusi menunda. Ya jangan dah. Nih. Oh, deh. Mau saudeng nih. Puria. Koi bocor ni experience apa? Dia Pono solo. Kaya galam fruit apa yang orang ya? Lagau. Company mau gerak kan itu? Oh. Deh motor bayar mau gerak chef. Oh. Deh. Mesai itu ni uri hai. Kalau tu dah deh. Mesana pini. Deh. Saya jalan naik sih, naik puri. Bidona supaya kau ada? Iya kok. Ame extra halai dah unai, wow. Korea le? Bidor supaya kau clever? Cale? Bidor supaya kau sih? Ada coba ni bidona, mata bidor lah masuk. Masuk. Aye, ada mengejar ke kopiah ni. Wow. Double, wah. Ada di sini ada misti sini ada ada. Mana motor cerita? Udia hari ni mesti boleh merah. Bouncer dah lagi. Ya jalan aja di mana? Enggak nih, mau jurna jalan sini, Raizber. Mazang kaje kayak ekdom. Kang Shabari. Apa tu nama cerita tu dia? Kamu cerita kan sih deh, udah deh. Elban nama yang Elban. Deh, jatuh deh. Oh, roh pergi. Stau lagi ni le. Labai nih, stau labai le. Hei, angin jaga kamu itu. Please. Sit down. Teh tu yang macam jaga. Ayo, labai nih. Saya kan mazang kah na yong. Bisko jangan yang nebai thalah thai masih short jangan. Kabang than nokor dongbau. Na yong. Stau ni ya, ye puri stau. Video lana takai nih puri pelegu. Này lagau deh. Masuk nih rai jepe. Aye. Abo, coba semua masuk lagi. Sungai sini na. Sana. Masuk tu. Oh masuk. Enggak satu. Enggak. Budung deh. Ya mesti bang. Mana saya baik. Cak kang baik jeng. Fungbai tingkuli deh. Masuk itu nak furi nih. Stau mana jabai. Mereka hai dari botol nih.
मिस्टियालाय मोनसे खाखै मिस्टि मोनसेखौबो जानो हालिमोन मानो मिस्टि सिंगारासो जानो फैखादों बैयावहाय आं जाखाबाय नोंनि दे थेंक इउ सोमब्ला रजाबाव नांले हनै बिसोरनो होना होदो दा आयै नै अप दावरि बारि गेजेराव थांनोसै जों बार सिबुनाव फैलागासिनो दं खायसे जाखाङाखौ बेफोरसो नै लागा आं खानो हानिङालै आं खानो रोङाहाय आं खानो रोङा आं खानो रोङालै आं सुवाखौ गियो आं खानो रोङा सिथाफोर थादोआलै माइरिबो बैग्रिया एसेबां गोथां गोथां हनै माखौ जानो लुबैदों नोंसोरो आयै माखौ जाखानाय दे लांबाय आं नमस्कारलै आय बाय बाय आं खालामनोसै ओइ नै बैग्रि जाग्राफ्रा आनै दंलै नै आं एसे भद्र भिडिअ बानायनोसै आयै फंबाय सरि आयौ नै बैग्रिया आं गोथां लागा गोथांफ्रा नै गोथांखौनो जागासिनो माथो बैग्रि गोथां जादों जोंना ने थोस नों मोनसे अथाय आं जानायसै गोथां लागालै बैग्रिया गोथां दाखालासो फैदो लस जादों हेमा नायनि बैग्रिफ्रा आयै गोथां खादों बिसोर नै रोङा गोमोना माला मोननाय खोथानि आं फै होनजोंहाय जानुवारि 2nd उइकफ्राव फै मिथिबाय होस बैग्रि जाग्राफ्रा नै बेफोरसो दा बेफोरसो लागाव दा आरोबाव सासे मानसिनावहाय जना मास्टारनि न'आव हनै आदा जनानि न'आवहाय मोसौ खाजि जाहोबावगासिनो दङ मुरिखौथ' जों जानो हानिंले मुरिखौहाय ने मुरि जानो हानिंले जों दाजासै बे थुसेयाव हरदों आङो थां माने लानोसै आं जा राजा जाले मोसौ मुरिजों मोसौजों नै रायजोफोर नै लागाव आदा लागाव दे लागाव जाबायलै जाबाय आं नांले एसेबां जानो हायोरा आयु बेसो जाबोनाय रा आयु जानायसो रायजोफोर होनब्ला बिसोरो रावबो बोलो गैले जानो सेस गोरलैफोरजों सोलोंनाय गोरलैफोरजोंहाय मा जायो ओइ आरि नोंस्रा ओइ आदा मोनसे हरदों माबाया गेलासा नुना फैलाय आं बहाय आयै मोसौआ नै नुना हरा दे लै जाऊ दे जाबाय आबौ दे जाना जादोरा ओइ उनसगावनो दै आबौनो जानोसो हाले आङो बेफोरसो डान्सफ्रा बेफोरसो आबौ जों मोसायो एबार हरै थांनायसै रायजोफोरजों फार्स्टनिफ्रायसो फैयाख' मोसौ जायैन हाथायाव गनायसै आङो बिदि सङो दा जोंनि मोसानायखौ जों दिन्थियासो रायजोफोर नै जोंनि मोसानायखौ जों दिन्थिया जोंनि मोसानायखौ जों प्राइभेसि दोङो जोंनि मोसानायफोरखौ जोङो सानाव दिन्थिया रायजोफोर जोंनि मोसानायखौ जोङो जोंनि मोसानायखौ जों माब्ला दिन्थियो नाइट श' प्राइभेट दोनो जों प्राइभेट
नायनाव दिन्थिदों जोंनि मोसानायखौ रायजोफोर एबारथ' बयाव रावबो गैया थाबैनो दिन्थिबाय जोङो नोंथांमोननो दिन्थिबाय आरोखि बे ट्रेलार हरनि समाव नायदों रायजोफोर आखालगुरि मिसन गार्लस हस्टेलावबो मुलि जाखांबाय रायजोफोर नै आइ आबौ जादों दे सानाव गाथां गाब्रै जाबाय दाखिल जाबाय लांबाय दे फैदो जादो लागा एबार रायजोफोर केमेरा दैग्रा केमेरा सिनायदों फंबाय आयो मानसिफ्रा जों आगे जिरो लांबाय रायजोफोर सहैबाय जों नै आयै जों फार्स्ट नै We are first. आया सफैनो मोनबाय नै सफैबाय रायजोफोर आरोबाव थावां थाव दं आंनि गारिया थावां थाव दंरालै नै बेफोरखौ दिन्थिजायालै बेफोरखौ दिन्थिजाया आरो सुवानाव सोंदोरा हनै थावां थाव दं दा आङो थावनि टेनसन गैया रालै थावां थाव दं दासो जों दासो पेट्रल पाम्पआ थावां जोबलायदों एबार रायजोफोर नैबे न'खौल' लास्टै नै बेनि उनावहाय गिर्जायावसै नैबेयाव लास्ट मोसास्रानोसैबा नै मेंलाबाय नानिमा नैबेयाव लास्टै नै रायजोफोर नैबेयाव बेनिफ्राय गिर्जायावसै 지강라죠 모사이드 바보 모사이드 지강도 아달 이치아리 당사했던 게주로 모셔나이죠 자나 벌라 쇼 모사나 벌라 구리야 Beraya Lagau बेफोरसोरा दानसा जों दायो गिर्जायाव थांसिगोन रायजोफोर गिर्जायाव थांखांनानैबो ओंखाम जाफैनोसै नै ओंखाम संगासिनो दङ माबोरै मोनखो ना एकदम झकास माने तो परफेक्ट चलो लगाओ तुझो गेटआव थांनायसै जों गेटआव सुरानो जाले आंने दामदोलै दामदो जों दायो गेटआव थांनायसै रायजोफोर गेटआव सरि नांबाय नै गिर्जायाव थुदों आं था जों दायो गिर्जायाव थांनायसै जों दा गिर्जायाव थांनायसै खर' साबाय आङो गोलोमजोब्बाय रायजोफोर we are going to now church एमोन मोसागोन सिथ्ला गुहोजोब्बाय एमोन मोसागोन सिथ्ला मा नामलाय गुहोजोबगोन जों सिथ्ला गुहोजोबगोन सिथ्ला गाहोजोबगोन जों बाया थांसिगोन न'आव मोसानांगौरा जानो थांगोन आरे ओंखाम जानो थांलाय फै थोद फाग्ला बिदिं आरो ओंखाम जानो थांलाय आरे बबाव मोसानो थांगोन आरो ओंखाम जालांनांगौ ओंखाम जालांनांगौ अमा बेदर गिर्जाया बे रायजोफोर नै माखालगुरि CNI चार्च एबाराव नायदो गिर्जायाव माबायदि रंजायो जों जागायजेनबाय गिर्जायाव मोसानाया जागायजेनबाय लागाव रंजा
Ayo Ijan ơi. Hei.